बे समाव रादाबखौ फरायदों आं सन्दना इस्लारि। 28 नं गसाइगाव बियाबनि सिङाव थानाय जलेसवारि गामियाव बीजेपी आरो यूपीपीएल हान्जानि सुबुं गुमा। मख'नो गोनांदि फैगौ 30 अक्ट'बराव जानो गोनां आसाम बिधान सभानि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय दिनैनि बे सुबुं गुमाखौ लानाय जादों। बे हाबाफारियाव बिटिआरनि मानगोनां सीएम प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लाफैदों। हाबाफारियाव बाहागो लानानै सीएम प्रमद बर' बिथाङा फोरमायोदि फैगौ उफ्रा बिसायख'थियाव तामुलपुर आरो गसाइगाव बियाबाव यूपीपीएल हान्जानि बिजाथिया गोबां भटआव देरहागोना रोखा। लोगोसेनो बिथाङा फोरमायबावोदि थाबैनो बिटिआर गभर्नमेन्टआ 3000 साख्रिनि राहा खालामना होगोन आरो लोगोसेनो पीएनआरडि डिपार्टमेन्टआवबो 600 निख्रुइ बांसिन साख्रि जागोन। दानिया फैदो खौरांगिरिनि गेजेरजों बिथां प्रमद बर'आ मा फोरमायखो आबुङै मोनथिनानै लानि। सानसेयाव फैनायनिफ्राय जोंनि बर' माहारिजों लोगोसे गासैबो हारि माहारिनि जौगानायनि खामानिखौ जों आखायाव लादों आरो थांनाय 19 बोसोरनि जि सोबख'नाय थगायनाय नासयनाय बीपीएफनि जि सरकारमोन बिनि थासारिखौ सोलायजोबनानै मोनसे मोजां थासारि लाबोनो थांदों आरो अफिस आदालतफ्राव जि दालालि आरो ठिकादारनि आड्डामोन बेखौ बोखारनानै रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां थासारि दानाय जादों। दिनै बड'लेण्डआव गोजोन फैदों, सान्थि फैदों आरो बिनि थाखायनो जौगानायाबो लासै लासैनो जोंनि आखायाव फैदों। बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगोनो गोबां इउनिभार्सिटि कलेज जोंनि ओनसोलाव जानो थांगासिनो दङ। बे गासैबो थासारिखौ बुजिनानै रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब ओंखारबोदों। बर'ल' नङा, बेवहाय आदिबासि, राभा, गार' गासैबो फैदों, बाङालिफोर फैदों, बयबो जाथिया फैदों आरो नैबे बिसायख'थियाव यूपीपीएलनि बिजाथि तामुलपुर आरो गसाइगावनि बिजाथिफ्रा गोबां भटआव देरहागोन बेयो रोखा। बिटिआर गभर्नमेन्टआ जोङो 3000 साख्रि जोङो थाबैनो होगोन। बिनि अनगायैबो 600निख्रुइ बांसिन पीएनआरडि डिपार्टमेन्टआव साख्रि जागोन। दा बे साख्रिया बेल' नङा, आसाम गभर्नमेन्टआ जि 1 लाख साख्रि होगोन बेवहायबो जोङो 10,000सो साख्रिखौ बिटिआर ओनसोलनिफ्राय होनांगोन होननानै जों दाबि दैखांदों आरो जि आसामाव गोदान 10टा बेटेलियन जागोन बिनि गेजेराव 3 बेटेलियना जोंनि बड'लेण्डआव जागोन आरो 2 कामान्ड' बेटेलियन बड'लेण्डआव जागोन। ओंखायनो जोंनि जायफोर लाइमोनफ्रा कामान्ड'आव थांनो गोसो दङ बिथांमोना जाहाथे मोजाङै ट्रेनिंखौ लायो आं बेखौ खावलायदों। ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ रावबो खोमानो हाया। बे आयेना जोबोद गोख्रों आयेन, बेखौ रावबो सोलाय सोल' खालामनो गोसोबानो सोलाय सोल' खालामनो हाया। ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ 100% सुरक्षित खालामना लाखिनो थाखाय बड'लेण्डनि सिङाव आरो बड'लेण्डनि बाहेराव जोङो यूपीपीएल दोलोआ जोंनि ट्राइबेल आफादफोरजों नैबे बिसायख'थिनि उनावनो सावरायगोन आरो बेखौ जेरैखि जाया रैखाथि होनो थाखाय आसाम गभर्नमेन्टखौ जोङो जेरैखि जाया नारसिनगोन। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय, एवनाय लकेल दाउ बेदर, बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ। बन फायार, जिप साबारि, राफ्टिं, एलिफेन्ट राइड, टी गार्डेन वाक, आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9104974956 एबा 9707614012 आरो 98648327734।